ममिता नार्जारि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, बेल बटनखौ प्रेस खालाम। हाय गाइस, वेलकाम बैक टू माय चैनल। ममिता नार्जारि चेनेलाव गासिबखौबो बरायहरनाय जाबाय। आं गोदान भिडिअ लानानै फैदों। नोंथांमोनहा भिडिअ इन्टारेस्टेड बा नायलांदो। आं दिनै फोरलाजों ना गोरानजों संगोन। फोरला मैगंखौ हाबाय आङो। नोंसिनिथिं फोरला मैगंखौ मा होनो? सोरबाफोर बहलबो होनो। सुखांबाय बेखौबो एबार संनोसै। बे सामब्राम, बानलु, पासफुरन, सामब्राम गुफुर, संख्रि, हालदै, ना गोरानखौबो सुनानै दोनखाबाय। फोरलायाबो दहाय सुखाबाय। दा मस्लाखौ देनोसै। बेखौ दा गासिबो जयैनो देनानै लानोसै। देनायाबो रेडि जाबाय। दुंबाय, थाव होनोसै। ना गोरानखौ एवनानै लाग्रोनोसै आं। एवबाबो जायो, एवाबाबो जायो। आं खारनाय मोनो, ओंखायनो एवनानै लाग्रोनोसै आं ना गोरानखौ। ना गोरानाबो बांद्राय एवनाङा, खामद्रायबा गोखासो जायो। एसे एवनायानो जायो। खांफिनसै बेखौ। थाव हरफिनसै बेयाव एसेखौ। सामब्राम होनोसै। फोरलाखौ होनोसै।
गावनि दै गजासिम खोबनानै दोननोसै। गावनि दैयानो नोगोद मोजां जाखाबाय नै, मोनखाबाय। फोरलायावथ' दै होनांखाया, गावनि दैजोंनो फोमोनखानांगौ। दै होबाथाय थावा। हालदै होनोसै, संख्रि होनोसै, दहायनि मस्लाखौबो होखांनानै दोननोसै, गोदौबाय थानोसै। खोबनानै दोनसै रुइनायनि, मोजां गेब्लेनायनि। मोनबायानो, फोरलाया जोसा मोदोमलायबाय। गावनि दैयानो दै होनाय बायदि जा दैलाव लावसो जाबाय। ना गोरानखौबो होखानोसै। जाथाव नुलायलायखाबाय। एसे जबबावथोंसै, गावनि दैया एसे रानबावथोंसै, रानबानो मोनबाय। संख्रि साखिनायनोसै, ओंख्रियाबो मोनखाबाय। आंनि ओंख्रि संनायखौ माबायदि मोनदों कमेन्टआव खिन्थाहर। मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार खालाम आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनो दाबाव। थेंक इउ फर वाचिं। गोजोन्थों जोबजासिम आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय।